बे साला सुवा थामथाया मालायनि पिकनिक जानायाव मा खि मोनजाहैखो बेलाय लाजिया नामा बे मालायनि पिकनिक जाफुनाय लोंफुनाय मोसाखावनायाव सन्देर हैफानो आखलानो मोजां नङा होनबाय नाङो बिनिखौ थास'सो मोख्रा नांदेरनायसो नुवाखै सिनेहा गारा मालायनि पिकनिक जानायाव मा बिमा खर'नो सन्देर हैनांगौ जागोन नायलाय बेलाय नायलाय बे साला लुकुरलागा थोस्लिना गारबा होनो बेजोंनो खेबनैसो दाङा हरजाबा हामगौलां खम जारला बे सामथाय फाग्लाजों मानसियाबो एसे फेदलुनानै माबानानै अभारलड अभारफ्लाद जानानै सदर बदर जानायखौ नुवाखै एसे बिजुगुरा मोनबा हामगौलां गवां आगै नोंनि खावलायाव बामख्रबनानै लागोन सानो नोंखौनो आङो सना दुंब्रुद बिखायाव फाग्ला बायदि बोदोर जाबाय नोंनि थाखायनो बोथोर बाथोर मावग्रा जाबाय नोंनि थाखायनो थांन' सोबनाय बाद सब गुदुं गवां आगै नोंनि खावलायाव दे बरिया लागा मोसा नोंसोरजों एसे सन्देरफानो हागोन ना जारोमोन Can I join you? दे मा जाखो मेथाइ दामदो आंबो नोंसोरजों एसे सन्देरफानि एसे मोसाफानि दे अरे सोरलाय नोङो सिनायला जोंजोंलाय मानो मोसानो फैदो बोरैलायनो मानसियानो सार हगार जानायसो खोमाहाय आयु मानसियाबो सार हगार जानाय थालायो मोसौ बोरमाखौसो खोनायोमोन मा फाग्ला सार हगार जानाय जानो बेलाय माबालै जोंनाबो लोगोफ्रा बै दंफां सिङाव पिकनिक जागासिनो बिसोर माबाय जेलदेब सिदोब गोजा मोसानो नागिरा रावबो बेखायनो नोंसोरखौ मोसानाय नुहुरनायखाय आंबो एसे सन्देरफानो मा होनो एसे रंजाफानो फैदोंमोन जों सिनायै मानसिफोरजों मोसाजाफानो लाजियोहाय थां आंजोंबा हले जानाय नङाहाय जौ लोङाखै नामा होमबा नोंसोर फेयाखैना मानसिया लोंबाल' मोसायो नामा सरि ओरैनो बहानिफ्राय फैदों नोंसोरो जों दाउखिपारा गामिनिफ्राय फैदों मोजां ओरैनोबाबो नोंसोरबो बिराद मोजांथार गोजा ओमफ्राय खालि पस्ट ना नोंसोरो माने मेजेरनाय मा होनो आराम मोननायफोर दंना गैया हेरि मानो नांगौ नोंनो बेफोरखौलाय बहानि हंला मंला मानसिलाय दानो मोखाव बुनो हागोन दानो पापानो मानसि गरमब्रा सोरै नोङो आंखौ सिनायाखै सामथायसो आङो सामथाय दन नाम्बार 1 बिलिकानि दन आङो दन मानसियाथ' बाद बोरमा मोसौ दाउमा दाउसा मोस्रोमानो सिनायजोबो आंखौ मिथिबाय नोंनि बे अमकले थांलाय अमकले फैनाया जाया बेयाव गाब माने बाद दनैयासो बोरै दंथारो मा मोस्रोमानो सिनायनो बोरै होनथारैनो नों लाजिया नामा मालायनि पार्दे जानाया नों खनदेरबायबानो बोरैलायनो बारा गरम नालाय खिन्थु होजागोन साला पापानो मानसि गरम लेडिस टाइप साला नोंसो लाजिनांगौ माथो हिनजावफोर गुमग्रा साला मोसौ गुमनाय बायदि हिनजावफोर गुमगासिनो माथो नोङो साला लाजिया नोङो हिनजावफोरनि गेजेराव बाज्रा मोसानो खोथा बुंनो फैना नोङो बहानि मारै मा फैनानै मा खोथा बुंफैदोलायो नोंनि दन्दगानाया जाया बेयाव दानो खोबानानै दानो मा ओरै खालामगोनले कुल डाउन ब्रा कुल डाउन एथ' मोजां गावसोरजों निउ इयारनि नामाव मोसाजाफानो फैबाय आं मा गोरोन्थि मावखो देलाय नाय हेपि निउ इयार ब्रा हेपि निउ इयार माने मिथिया नामा नों हेपि माने खुसि दिनै दिनाव माने खुसि थानांगौ निउ इयारनि गोदान बोसोराव निउ मोनो माने गोदान लोगोफोरजोंबाबो मोसाजायो निउ इयार मोसानांगौ रंजानांगौ सेंग्रा लाजिया नामा नों दहायनो बुंदों माथो जों सिनायै मानसिफोरजों मोसाजाफाया होननानै दा बारा बावख्रा खालामबा नै आंनि सेन्देलनि 5 नाम्बारखौ खावलायाव दाहोगोन मिथिखा मा टाइपनि सिख्लाब्रा एथ' गपसना नायगोनब्रा नोंसोरखौबो आङो नोंसोर गासिबो दांगुवा बालन्दा हुवाफोरसो मोनजोबगोन थां होसोना गाग्लिजोबनोसै नामाहाय लोगोफोर नै घन्टा मोनगोन आंखौ नोंसोरो गासिबो आग्लायनाय गोजासोलै नोंसोरो लोंबासो आसोल केरेक्टारा सायाव नुजायो मिथिबाय गोसो सिङाव साननाय बाथ्राफोराबो स' गबोयो नंगौबो खोमा बे मोदलायाबो आंखौ फार्स्ट प्रप'ज खालामजेननायाव लोंनानै गरम जानायावसो खालामजेनदोंमोन नंगौ दे होमबालाय नोंसोरनि लाभ स्ट'रिखौ जोंनोबो एसे बुफ्रुना होआ मानो बाद दे
लोंनांगौ जानांगौ मानिबा लाभ स्ट'रि खोथालायनाय बे बाद हो इस माखौबा बे मोदलाया गावनि लाभ स्ट'रिखौ बुफ्रुनो नागिरनायखौ लाजिलायदों दम होनासो लानाय ना ए बाद होलै धै गोबाव सोराव टपिक दिहुनबाय थानो नागिरो बाद हो थाब थाब जानांगौ लोंनांगौ थांनांसिगौ सोरां बारां आंथ' दहायनिफ्रायनो लोंखावगासिनो नोंस्रासो माबा डायलगानो बारा माबा बेदरखौल' खुगायाव गारसन हरबाय थादों नै जोंफोरबादि जा तामाम लोंखायो हे आंबो लोंदोलै हसालै बेथो आंबो मार लोंखादो आयु गुसुग्रा बारा लोंनाहाय मोनलोंथारै थांबाथां माबा बालायाव दै सेबखांनाय बायदि सेब सेब ग्रद ग्रदसो लोंगासिनो फाग्लाया औ लोंगोन आं माथो लोंखावजोबगोन आं रखरा दहायनो बुंदों आङो हासुलायनाय लोंगोन आं होननानै नांगौ जायोब्ला मानबायलायगोनलां दैबो होबावासो नैबे आमखा देरलाया पियर लोंग्रासो नैबे पियर पियर बेबो सासे गुसुंग्राया एक नाम्बार मालायनि मोनजाब्ला मोनलोंब्ला एम्बु खुगासो मा होनो दाउखा उदैसो ए सामब्राम नांखौ मा होनदों हो मा होनदों औ नंगौआनो नों मालायनि मोनजाब्ला सोलास्लिब नायनायाव बिराद मोजां माथो नोंलाय गावहाथ' दखान पाहार हटेलफोराव थांबा पकेटखौनो दांफेरा बे माबा पकेटखौनो दांफेरा नोङो साला मालायनि सा सायावल' जाग्रा बियाथो बेरासायसो मानसियानो ए नों आंखौ एथ' जावबाय औ नंगौखौसो बुंदोब्रा गन्थ'आव दै हाबना नोङो मालायनि मोनजाबा बिराद स्लेब स्लेब थार माथो नोंलाय बा हटेलफोराव थांब्लाबो जाखांनानै फैसा होनो गोनांब्लासो बा बिना फन रायला थागोन अब्लाबा फन माबा आखाइ सुफ्लागोन बिदिसोब्रा बिना मासे सेफ्रा बिदिखौनो एक नाम्बार नाम जादा एक नाम्बार हाराम जादा खिबु सेरथो मिथिबाय एकदम जोनानै लुद्रा फुद्रा खांग्रांलाय खुग्लुब जाहोहरगोन नामालाय बाराद्राय बुंनो हाबाय नों आंखौ दानो जोसिला जोबनानै बिदानफोरखौनो नस्थ' खालामना होग्रागांगोन नामालाय नों बादि नङालै आङो लेडिस टाइप जेरावबो हिनजावफोरजोंल' फांलब फांलब साला बाजाब बाजाब साला लेडिस मुवा हिनजाव मुवा बिदिखौनो बासोगाराहाय नोंसोरजों मानो बिदि नोंसोरो लोंबाथाय हासुदैखौ लोंबाथाय माने एसे कन्ट्रल गैया नोंसोरा बेनो न'खै मोदलाया एथ' मोजां जानाय लोंनायाव माबा गोरा गोरा सान्द्रि हेबबाय थानाय बायदि हेबबाय थानायखौ नुवाखै गुसुंग्रा सौलायो नामा जाबाय दे जाबाय थै मानो बिदि नोंसोरो गावजों गाव लोगोजों जोंथ' पिकनिक जाफैदोंसो ना नांलायनो बुलायनोथ' फैयाखै मोजां रंजानांगौ जानांगौ थांनांगौ मानो बिदि नोंसोरो सेरथादो ओइ मा जादों मानि दावराव रानना जानो रोङाखै नामा दासो बिहा मा बेदरा दंना गैलाब्रा बे सुवादफोरा हुस्लिम जोब्बाय खोमालै सोलास्लिब जोब्बाय खोमा गावसोरल' साला मोजांसो बुंदों नोंखौलाय सोर बेलेगाव गुरहैनो होदों नोंखौ सोर मालायनि पार्टि जानायाव मोसानायाव सन्देर हैनो थिनदों नोंसोरलाय माथो होनबालाय दंफां मुराफोर बादि दलद दलद मोसानायबो गैया इन्टारेस्ट गैया मा गैया जिलेब जिलाब बे मोदलायासो दा मोसानो नागिरनायाव बादा होग्राया जमा मोसानो नागिरबाबो मेगनसो सालाय माबा गावनि गार्लफ्रेन्डजोंनो मोसा जाफानो गिलायो बेखायनो आंबो सिख्लाफोरजों सन्देर हैफाना दामा मोसाबाय रंजाबाय आदुआ गोजासो नोंसोरो नंगौ सिख्लाफोरनि नाम्बार बिना लाबोबावबायसो आमखा देदलाया मा पात्ता मोनो आंजोंलाय नोंसोर बादि लरबाय नामा आङो नंगौ र' मोजां खोनादोंलै आसोल नंगौब्रा थगायदों नंदोंलै बिसोरो दामान मोसाबाय दामान मजा लाबाय जोंलाय माथो माबा रायजा हरनाय बायदिसो खोनादों जेन जोंखौ नुहुराखै बायदि मोनो आरो बे माथो जेरै थांदों एरै फैदों माथो नोंलाय मोसादोंब्रा दे नोंनि दिनलै आसोल नोंनि दिन सानथाय नोंनि दिन जोंनि हर दे जोंनि हर माथो हायदे थाब जादो लोंदो माबार थांसै हाय मोनाबा आंहाबो रायजागोन न'आव जों बेखायनो थाब जादो लोंदो दे गासिबो लोंदो दे नै आंथ' हरलायनायजानो होनबालाय गासिबो आं फेनाय मोनजोबोहाय बेफोराव उन्दुलाबायनोसो गोसो जाबायहाय आङो हाय फाग्लि आंनाबो रोसो नांसोगारबायहाय जाथारला खर' आंना माबा थिरिं बिरिंसो मोनलाबायबाय देखो ओवर फ्लड हो गया माबा जाखांनायसो दं नामाब्रा
ना अरदावखांबाय आयदै आं हाल्लाहाय जोंलां हिनजावफोरना बाथाय फेबाथाय बिदिनो माबा मिनिख्लाबलाबायनाय गाबगुमालाबायनाय दा बाराबा हासुगुलायगोनसो साला हिनजावफोरना बाथाय बिदिनो फेबाथाय आखला मा जाखो फाग्लि माबाहाय आं खिन्थानो लाजिलायलाङो गुसिग्रानि पेना जिनायसो खोमाहाय एयार कन्डिसन गोनां मा बबे बोरो बियो है बिलाइ डिजाइनसो दा हासिदैखौ लोंनानै मेगना थाइब्रै जाबाय नोंनानो माखौबा जिनायसो नुहुरलायबाय बिलाइ डिजाइनसो दा दानि मडार्न फेशन डिजाइन ड्रेसफोरावलाय माबा जिनाय हाब्रेनाय थाखायो दा देहाय सरि साला बेखौनो आंलाय माबाखौसो नुहुरबाय नामा होननाय बिहा क्लाब मोननायदोंमोन रखरा गलालै नोंसोरो दे मेम्बार थाब आंगा नङा बेयाव आं गाबनोसो ओंखारजोब्बायहाय सासे अरदावलायबाय मा जालायखो नोंहालाय नोंखौनो दुखु मोनदों आङो गावनि गाबसिनबाबो माथोआ मोजां रायदावानो आंखौ केयार लाया अना आंखौ नोङो मालाय बायदि एसे अनगौमोन आंखौ जेबो अनथारा रायदावा एसेबो गासिनोसो आं नोंखौ दहायनिफ्रायनो जों बिथि र' लोंनानै देखायदो ना नों बेयाव हो लोंनानै देखायदो माबादि बयफ्रेन्डथाय मालाय बायदिबा एथ' केयार लागौमोन मोजां रायदावगौमोन जोथोन लागौमोन दै दासोमना होगौमोन फेदों होननानै माबादि अयथासार बारा गोबाव जोरलानो आंजों बिदिबा केयार लानो नोंखौ र' नोंखौ दा बुद्रुनासो लांगोन आङो नायलाय माबा बुद्रुनासो लांनो नागिरखायो मालायफोरनि बयफ्रेन्डबा मोजाङै बामखांना गारियाव दैखांना लांगौमोन खाफालाव बिलि दै दासोम होगौमोन बेहा नायलाय दे फामि दे जेबो गिनाङा नों आं दङ ना टेनसन लानाङा आं थासान्दियाव आरामसे बामखाना मोजाङै दलद लांगोन आं नोंखौ गारियाव थिखांहैगोन दे ओइ सामथाय सोरनि गार्लफ्रेन्डखौ बामखाना गारियाव दिखांना लांनो नागिरदों हो साला नांलाय नोङो साहस दंबा हिम्मत दंब्ला नाय अनना लांनो नागिरबाबो मेगनसो साखायो पेट बसाया सानथावनो डेन्स मारनो नागिरदों नामा नों हो कुकुर साला आखुआनो मोजां नंखाया नोंना नांलायनाहाय है मानो बिदि नोंसोरो गावजों गावनो नोंखौ मालाबा जोंहानि लामाथिं आंबो हाला मेगना खर'आबो गुसुग्रा नोंसोर एसे बुजाय बिसोर सानैखौबो दसे उन्दुनि आंबो ए माथो दाउ बेमार जानाय बायदि साफा थेनथाव होलांबायलै हेद सामथाय आरो मोद्ला नोंसोर सानैबो नांलायबाय थाथ' दे आं बिसोरखौ दोनहैग्रोनोसै खोमालै सानैखौबो अबस्था गैला माथो सानैखौबो दोनना फैग्रोनोसै आङो दे हे नाङालै जमा थांगोन बिदि गैया हे नोंसोर सानैबो नांलायबाय थाथ'ब्रा ओमफ्राय बुलायनाङाल' ओमफ्राय थैलायनाङा दे सानैबो नांलायबाय थाथ' ओमफ्राय आं सानैखौ दोनना फैनो बेस्रा अबस्था गैला फेग्लिजोब्बाय बेस्रा हिनजाव मानसि सिख्ला मानसि बरनाम जागोन नोंसोर साथामबो थाथ' आं एसेखौ दोनना फैनि दे मजा नाङालै जमा थांगोन गासिबो ज'नो थांखानोसै गासिबो ज' एखेलागे नाङाब्रा आं लांग्रोनोसै मोजाङै दोनना फैगोन आं न'सिम दोनना फैगोन लामायाथ' हाग्रा गोजाखा फुजाया जागौमोनलै लुकुर लाकार नोंसोर थाथ' दे गुसिंगा नोंनि आखलाबो बिदि आंनि गार्लफ्रेन्डखौ अखायलांग्रा नोङो